उद्देश्यआ मा फरायसाफोरखौ लोगो हमनाया मोना चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय आगस्ट दान आरो सेप्तेम्बर दाननि गेजेराव जिल्लानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनि थाखो 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि बिमा बिफाफोरजों जोङो लान्थ्रियै जों सावरायदोंमोन। जों गार्जेन मिटिङाव सावरायनानै जों मोनबाय जे सोलोंथाइनि बिथिङाव जोंनि चिरां जिल्लाया जे मेट्रिकआव जों लास्ट मानो जाबाय थायो, मालाबा लास्ट जायाबाबो जों गाहाय थाखोआव मानो थाबाय थायो, जोंनि गार्जेनफोरजों सावरायनानै समाज मेलेमजिबिफोरजों सावरायनानै जों बायदि बिथिंफोरखौ मोनदों आरो बेफोरनि गेजेराव जे जेंना मोननाय बै जेंनाफोरनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि जे फरायनाया नांगौ बादि रोखोम जाया आरो माखासे न'खरफ्राव फरायनायनि जि थासारिफोर थानांगौ आरो फरायसाफ्रा जेरैबायदि आनजादनि थाखाय थागथियारि जानांगौ बेफोर नांगौ बादि जामारदोंना जामाराखै जों बेखौ उदिस लानो खौरां लानो थाखाय जोङो फरायसाफोरनि साफ्रोम थाखो 10आव फरायबाय थानाय फरायसाफोरनि न' जोंनि दालाय आफादनि बिबानगिरि, दखरा आफादनि बिबानगिरि आरो जों जिल्लानि बिबानगिरिफ्रा न' गिदिं गिदिं जों फरायसाफोरखौ खौरां लाहैदों। दिनैबो सिडली दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव नैबे सथ' सामथाइबारि गामियाव जों गिदिंगोन आरो नैबे न'खराव जों सफैनानै बे न'खरनिनो बिनानाव उर्वशी ब्रह्म मेम'रियेल गार्ल्स हाई स्कुलाव फरायबाय थानाय सासे फरायसानि न'खराव जों सफैदों आरो बिथिंजों सावरायदों। उद्देश्यआ बेल' जोंनि फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ खालामनांगौ, मोजां रिजाल्ट खालामनांगौ। मेट्रिक आनजादा फैनो बारा गोबाव गैला। जोङो बेखौनो मेट्रिक आनजादाव जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हायो, फरिखानि खाथियाव नङा फरिखानि सिगांनिफ्रायनो जाहाथे फरायनायफ्रा जोंनि फरायसाफोरनि फरायनायफ्रा थिग जायो बेखौ लानानै जों न' थांनानै गोबां जेंनाफोरजों जों मोगा मोगि जादों। दिनैबो गोबां बर' न'खरफ्राव जोंनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि न'खरफोराव टेबोल गंसे गैजायै जेंनाफोर दङ। फरिखा बा आनजादा जानो थाखाय बारा गोबाव गैला। जोंनि फरायसाफ्रा दासिमबो फुजा मेला बेरायनायावनो बेस्थ' जानानै थानो नागिरनाय जों गोबां फरायसाफोरखौ लोगो मोनदों। दिनैबो जों न' गिदिंनानै गोबां नुदों आनजादा जानो थाखाय बारा गोबाव गैला। चिरां जिल्लायाव स्क्रिनिं टेस्ट जागोन नभेम्बर 1 थारिखनिफ्राय 15 दिनल'सै। दिनैबो गोबां फरायसाफ्रा गावनि फरायनांगौ समखौ मबाइलाव बारहोबाय थानाय जों जेंना मोनदों। सानखान्थिखौ न'आव जे प्रेक्टिस खालामनांगौ बेफोरनि हुदाया खोब खम। जोङो नट्स प्रिपेयार खालामनानै जेरैबायदि फरायनांगौ बेफोरनि थाखाय बेफोरनि सायाव बेफोरबायदि फरायनाय जोंनि फरायसाफोरनाव हुदाया खम। फुङाव सोरबायाबा 6टायाव सिखारो, सोरबायाबा 7टायाव सिखारो। दिनैबो गोबां फरायसाफोरखौ जों लोगो मोनदों। मोनायाव गोबाव समसिम फरायनाय बेबायदि हुदा गैया। दा बै जेंनाफोरखौ सुस्रांनो फरायसाफोरखौ जों थुलुंगा होनो आरो न'खरजों रायज्लायनानै जोंनि फरायसाफ्रा जे नांगौ बादि फरायनो हायो बेखौ राहा लानो आरो खौरां लानो थाखाय जों बे न' गिदिंनानै फरायसाफोरखौ खौरां लानो आरो बिमा बिफाजों रायज्लायहैनाय हाबाफारिखौ जों मावबाय थादों। नोंथांमोनाथ' मोनफ्रोमबो दखरानि सिङाव हाबबाय गामि गामि फरायसाफोरनि न' दासिमाव माबायदि रिजाल्ट मोननो हादों फरायसाफोरनि फरायनायनिफ्राय लानानै बिथांमोननि बिजाबनि खेथ्रआव होन बिभिन्न खेथ्रआव फरायसाफोरनि जेंनानि सायाव माबायदि खौरां मोननो हादों एबा रिपर्टखौ मोननो हादों? गिबि सारि जों फरायसाफोरनि न' गिदिंनाया चिरां जिल्लायाव जोंनि दालाय आफाद आरो दखरा आफादफोरा बिबानगिरिफोर हाबनायाव फ्राय जोबनोसैयानो होननानै बुंजायो। आरो जों हाबखांनायनि उनाव जोंनि गार्जेनफ्रा जेरैबायदि जोंनो फिडबेक होदों, जे दिनाव जोङो फरायसाफोरनि न'खराव थांदों बिनि अखानायनिफ्राय फरायसाफोरनि फरायनायनि समा बांदों होननानै जोंनि गार्जेनफ्रा फिडबेक होदों। आरो जों बुंखादोंमोन न'आव हाबफैनाय समाव फुजा मेलायाव देग्लाय मेट्रिक होनांगौ फरायसाफ्रा जाहाथे बेरायनाया बन्द' जानांगौ होननानै जोङो गोबां गार्जेनफ्रा जोंनो फिडबेक होदों। देग्लाय बोसोराव जोंना फिसाजोआ फुजा बेरायनो थांनो ओंखाराखै, बेरायहैनो नागिराखै। जोङो गोबां गार्जेनाव थांनानै जों मोन्दों जे मबाइलजों सम बारहोबाय थाग्रा फरायसाया जोंनि मोखाङावनो बिमा बिफानि सिगाङाव मबाइलखौ सुइच अफ खालामनानै बाक्सुआव थाला मारिनानै दोननो बिमा बिफानो होदों। आरो बबेबा फरायसाया गावनि मबाइलखौ जोंनि दालाय आफाद दखरा आफादनि बिबानगिरिफोरनाव अफिसाव दोननो थाखाय हरदों। दा बुंनो थाङोब्ला जोङो फिडबेकआ मोजां आरो गार्जेनफ्राबो सिगाङाव गावसोरो जेरैबायदि जा हायो गावसोर जोथोन लादोंमोन